गोजोनथाव खौरां युथ अलिम्पिक गेम्स 2022 आव 59 केजि आइजोनि काराटे गेलेनाय बादायलायनायाव गेलेनो थाखाय सायख'जाबाय बर' लाइमोन रैसुमै बसुमतारिया। बेराफारसे दुखुनि खौरां गेलेहैनो रांनि आंखाल रायजोनि आरो सरकारनि मदद नागिरदों। सासे बर' लाइमोन रैसुमै बसुमतारिया युथ अलिम्पिक गेम्स 2022 आव 59 केजि आइजोनि काराटे गेलेनाय बादायलायनायाव गेलेनो थाखाय सायख'जाबाय। खुलुमबाय, आं बेंटल बदियागुरिनि नामा आंनि रैसुमै बसुमतारि। आसलथे नैबे खेलाखौ माबोरैहाय जागायजेननानै गेलेनो? आङो दा 2 इयार्स हाबगासिनो दङ आं प्रेक्टिस खालामनाया। आङो थांनाय गुवाहाटियाव गेलेनाय समाव आं बहुत खस्थ'यै थांनो मोनदों सारमोननि हेल्पआव। एक्चुअली मा खेला गेलेनानै देरहाना फैनायमोन? आङो गुवाहाटियाव अल आसाम स्टेट गेमाव गेलेनानै ब्रन्ज मेडेल मोननो हादों। आरो मा थांखि नेक्स्ट? आंनि थांखिया हारिखौ जौगाहोनाय एबा आंनि आथिङाव गसंथानो हानाय। खोनानो मोनदों नैबे मासनिनो केस 27 आवहाय खेला जाबावगोन। खेला जाबावगोन। औ, फैबाय थानाय समावबो गुवाहाटियाव दङ 23 आव बेयावबो थांनो थाखाय आंनो एसे हेल्प नांगौ। माबायदि रेडि जानानै दङ नोङो? आंथ' दा बहुत खस्थ'आव दङ, प्रेक्टिस खालामगासिनो एनि टाइम। मा आसा खालामदों, देरहागोन ना? आं आसा खालामदों आं देरहागोन होननानै। सरकार आरो रायजो राजानिसिम माबायदि हेफाजाब लुबैयो? सरकार आरो रायजो राजानिफ्राय आं हेल्प लुगैयो एसे आंनि थांबाय थानाय खेलाफोरखौ आं देरहालांनो हानो थाखाय एबा हेल्प मोननो थाखाय। आं गेलेबाय थानाय आङो बहुत प्रब्लेम फैसा थाखानि थाखाय, बेनिखायनो आङो एसे हेल्प मोननो लुगैयो। दा अबेयाव सोलोंथाइ लागासिनो? आङो बेंटल एमबि स्कुलाव सारिदिङाजों आं प्रेक्टिस खालामजाबाय थायो। बाखि बिनि अनगा लेखा फरायनायफ्रा बेसेबां थाखोआव फरायो? आं क्लास 10 आव फरायो। मेट्रिक होगोन? मेट्रिक होदोंमोन, ओमफ्राय गाज्रि जानानै होफिनगोन। फैगौ बोहैथि दाननि 23 निफ्राय 27 अक्ट'सिम जानो गोनां युथ अलिम्पिक गेम्स 2022 आव 59 केजि आइजोनि काराटे गेलेनाय बादायलायनायाव गेलेनो थाखाय सायख'जाबाय रैसुमै बसुमतारिया। काराटे गेलेनानै रायजोआरि बादायलायनाय गेलेनायाव ब्रन्ज मेडेल मोनखांनाय रैसुमै बसुमतारिया गेलेसिगोन युथ अलिम्पिक गेम्स 2022 आव। ओरैहाय रैसुमै बसुमतारिनि न'खराव रांनि आंखाल जानायखाय सरकार आरो रायजो राजाफोरनियाव आखाइ फोलावदों न'खरगिरिया। खुलुमबाय फिसाफोर, मोजाङै मोजां आंनि फिसाया गेलेलांथों, देरहालांथों। खस्थ'बाबो आं नाजागोन, रोंनांगौसो, देरहालांनांगौसो, मोजांसो जालांनांगौ। जोंना न'खरा गरिबबो, अबस्था गैया। बिदिनो थाइसे थाइनै खामायनानै हरो आङो, नायोबो, फिसाफोरखौ फोरोङोबो। जानाय गैया नालाय हाजिरा मावनानै जायो जोङो। ओमफ्राय आंलाय माथो बुंनो रोङो, बांद्रायबो बुंनो रोङा। बेसेबांसिम फोरोंनो सानदों बिदि खेला दुलायाव? खेला दुलायाव आङो मोजां देरहालांबाय थाथों, गेलेबाय थाथों, जौगालांनांगौसो जोंना फिसाफ्रा। हागौमानि देरहालांनांगौ, देरहासारनांगौसो। मोजां खामानि मावलांनो हाबानो मोजां, जोंनोबो बिमा बिफानोबो जौगालांबानो जोंनोबो मोजां जाहैयो, रायजो राजानोबो मोजां, गामि एरियायावबो जोंहा मोजां मोनजागोनबो। सरकारनिफ्राय रायजो राजानिफ्राय माबायदि अननाय मोनखो दिनै? सोरखारनि थाखाय आङो अननायखौ लुगैयो, हेफाजाबखौ लुगैयो। रायजो राजायाबो जोंना बिदिनो देरहालांबाय थाबा अनलांगोनबो, रायजोफ्राबो ओंखारगोनबो, आखायावबो लागोन। मोजां गेलेलांबाय थाथोंसै, देरहालांबाय थाथोंसै। न'खराव आरो सोर दं? न'खराव जोंना फेमिलिया गासै बिमा बिफा 7 जनानो जायो। फिसाफ्रा आंना 7, 2 हिनजावसा, 3 फिसाला दङ आरो। बारा गिदिर नङा, बेनो फार्स्ट फिसाजो देरसिना। चिरां जिल्ला बेंटलनि ओनसोलनि बदियागुरि गामिनि थागिबि केट्रेम बसुमतारिनि फिसाजो रैसुमै बसुमतारिया 2021 नभेम्बराव आसाम स्टेट काराटे डु एस'सिएशननि बानजायनायाव
गुवाहाटीयाव बादायलायनानै देरहासार जानो हानानै ब्रन्ज मेडेल मोननो हादों। दा रैसुमै बसुमतारिया फैगौ 23निफ्राय 27 अक्ट'सिम जानो गोनां इयुथ अलिम्पिक गेम्स 2022आव 59 केजि आइजोनि काराटे गेलेनाय बादायलायनायाव गेलेनो थाखाय सायख'जाबाय। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनोदि नखरनि थासारि आरो रांखावरिनि थाखाय जोबोर आंखाल जाहोनाव नखरगिरिया ड्रेस बायनो थाखाय गेलेहैनायाव मदद होनो थाखाय रायजो राजाफोरनाव अनसुंथाइ मोननो लुबैदों आरो सरकारनावबो मदद हास्थायदों। अनसुंथाइ होनो थाखाय रैसुमै बसुमतारिनि एकाउन्ट नं 402349111033 IFSC कड नाम्बार SBIN 00169440 मोनथिनो थाखाय जानबुं नम्बर 6901734288 रिपर्ट चिरां जिल्ला निउज डेस्क रिपर्ट निउज 24 बड'लेण्ड। गोजोनथाव खौरां, इयुथ अलिम्पिक गेम्स 2022आव 59